जोंहा सानसुमा खुंगुरा गुवाहाटी हाइकर्टआव PIL होबाय। दिनै बे PIL होनाया जों बर' हारिखौ बिराद लस खालामबाय, बरबाद खालामसिगोन। सनितपुर आरो बिश्वनाथा बिटिआरआव हाबनाय नंला। बेनि थाखाय दायनिगिरिया उनाव प्रमोद सारखौ हमबा जानाय नङा, प्रमोद सारखौ रायबा जानाय नङा। स्पष्ट बुंना होबाय बिश्वनाथ आरो सनितपुरा जुदि माबा कारनाव जुदि बिटिआरआव हाबाब्ला बेनि दायनिगिरिया प्रमोद सारा जानाय नङा, बेनि दायनिगिरिया दुलाराय बर' फरायसा आफादा जानाय नङा। बेनि दायनिगिरिया जागोन सोर? सानसुमा खुंगुर, बर' थुनलाइ आफादनि लेङाइ आफादगिरि दिननाथ बसुमतारी, जोंहा चन्दन बाबु, जायफोर 95 जना केस PILआव सिगनेचार होदोंमोन, बिसोर गासैबो दायनिगिरि जाजोबगोन। उनाव किन्तु प्रमोद सारखौ रायबा जानाय नङा दे सनितपुर आरो बिश्वनाथनि बर'फ्रा। सेकेन्ड नाम्बार, कार्बि आंलंनि ST मर्यादा मोननो गोनाङा बेबो जानाय नंला। थार्ड, BKWSC नि जा मोनबाय बेबो भंग जासिगोन। फोर्थ, रन्जन दैमारिया जेलनिफ्राय गनाया एसेबां गोरलै नंला, गोब्राबसै। आरो NDP फोरनि जा केस बेफोरबो एसेबां खहसआव बायनाय नंला। मानो होनोब्ला बिटिआर गोरोबथानि एगेन्सै दिनै सानसुमा दामोना जा PIL होबाय, जों बयबो मिथिखाजोब्बाय, जों बयबो बुजिखाजोब्बाय। बे PIL होनायनि थाखायनो दिनै बिराद लेट जालांजोबसिगोन, गोबां बुस्थु जानाय नंला। दिनै बे PIL होनायाव प्रमोद बर' सारा बेक्तिगत हिसाबै जेबो लस जानाय नङा, बेयाव एबसुआ जेबो लस जानाय नंला, दिपेन बर' बिथाङा जेबो लस जानाय नङा। किन्तु लसआ सारा जागोन मिथिगोन ना? नों आं गोरिब गुन्द्रा बर' फिसाफ्रा सेस। साननानै नाय बर' फिसाफोर, जोंनि बर'फोरनि जौगानायखौ सानसुमाया जेब्लाबो लुबैया। मानो होनोब्ला सानसुमा दाया साब्रै फिसाला दोङो, सानै डक्टर, सानै प्रफेसार। सानसुमा दाया गावनि फिसालाफोरखौ मोजां मोजां साख्रियाव फिटिं खालामजोबना दोनबाय। दा नों आं थै, नों आं बर'जों बर' बुलायना थै। जों बर' हारिनि गेजेराव दावराव दावसि जाबाय थानायखौ, थैलायनाय बुलायनायखौ सानसुमाया जेब्लाबो लुगैयो। बेखौ फोथांना लाखिनाय माने सानसुमाया लाभ, माने BPFआ लाभ। अलरेडि बे केसा BPFनि आखाइ दङ होननानै गोबाङानो बुंदों, जोंबो आन्दाज खालामो BPFनि आखाइया दंथारियो। बर'फ्रा बुजिना लानाया मोजां। सनितपुर आरो बिश्वनाथनि बर'फोरा जे सानसुमा खुंगुरखौ नो एन्ट्रि खालामबाय, जोबोद मोजां जादों। सनितपुर आरो बिश्वनाथावल' नो एन्ट्रि नङा, गासै बर' हारिनि गेजेरावनो गामिफोरावनो सानसुमा दाखौ नो एन्ट्रि खालामनांगौ, हाबनो होना। आंथ' नुबा सानसुमाखौ होसोखाबायलै, आंनि आरो उल्थासो, एकदम होसोखागोन आं इखो। एकदम माने ओरैबायदि जातिखौ धंस' खालामजोबसिगोन, सानसुमाया दा जातिखौ धंस' खालामजोबसिगोन। रायजोफोरा बुजिनानै लानाया मोजां। बै जोलैनि हांगारफोरखौ दिनै बर' हारियाव रावबो मोजां मोनला। सारा बर' गामिनि बर' फिसाफोरा सानसुमानि मुसुखा हमनानै सावदों, सेन्दालजों गाजों जोलैनि हांगार बुंदों, अर सावदों। सारा बर' फिसाफोरा चन्दनखौ दिनै बे लिडारफोरखौ, PIL होग्रा लिडारफोरखौ बेफोरबायदि खालामदों। अब्ला सानना नाय दिनै मा भेलु दंबोयो? बर' हारियाव सानसुमा दाया जेबो भेलु गैला। अब्ला जों मा बुंगोन? दरसे आलु गेसाव। सानसुमाया जाबाय दा बर्तमान जुगनि दरसे आलु गेसाव, जेरावबो उदाया। नमस्कार।